थांनाय सालगिरासिनो हलदिया बिसि रंगिल हाथाइ ও दालबिदार बदर याकारि BJP बानाथला फाइलापनि फियापाति टिप्रा मथा कामी पान्दानि बिसिंति हाइरहाय दालबिदार बदर याकारि BJP बदर थांनाय रक्तिनि हाइरहाय टिप्रा मथानि बाना रामहाय फिगा तिनिव पादर हाय माजे खाति देरिसे हाबनि एम अमर कलय कृष्णपुर ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट महेन्द्र देबरमा वाकिं प्रेसिडेन्ट अशोक देबरमा YTF नि प्रेसिडेन्ट सपन देबरमा आकर्षण खाबाय खुबाय लामसगो खाबाय खुबाय लामसगो खाबाय खुबाय लामसगो तिनी जों फाइ सापायजाक तिनी 11 महारानि भोट लेमरा एडिसि नि आशक थानि बिसिङाव खबजानाय तिनी अर रंजित जिल्लानि फरेस्ट अफिसर हलुदिया बिसिङाव खबजानाय गोबांमा ताकुमुकुसं 13 परिबारनि 41 बुटार साल गोबांमा रमैनो बुबाग्रानि लगे फाइसिनाय बुबाग्रानि क खानासिनाय बुबाग्रानि यगमानि मारिबाय जों माहिनो बन याफं याफंगा फाइसिनाय तिप्राम थाव गदालै सामुं थांनाय जतबाय थानसाव फाइनाय नै जोंनो कल प्रहरमानि जों ओ नबर वाते इंलाइखा फ्लादं लाइखा प्रोग्राम खाइमालिया तिनी हिंगे तिनी 6 तारिख अगस्त सेप्टेम्बर 6 तारिख सेप्टेम्बर और रंगिन जिल्लानि फरेस्ट कमिटि हल जों बरंनो नरनुखना 13 परिबारनि 41 बुटार न जों बुबाग्रानि कक बरक खानाका हामग्रानि तंमुङो चिनि तिप्रा सार पालनो जों थेगे थेगे थांगे थांलायनाय थामसानो तंलायनाय चिनि तिप्रा मथानि आन्द्रसनि ते बुबाग्रानि बानारम हायमाबाय जों बरंनो चिनार ताकु महेन्द्र ब्लकनि प्रेसिडेन्ट वर्किंग प्रेसिडेन्ट चिनि ताकु अशोक चिनि सपन देबरमा YTF नि प्रेसिडेन्ट ताइ चिनि दा सन्धि तंगो और चिनि बुदुराय तंगो चेयरमैन चिनि ताइ दनि राम संरक तंगो जतन चिनो लिडर तंगबायो जतन बरन लामसका बरक तिनिनि चिमि सुखे दुखे कष्ट जतन जोंबाय तंनाय जों बरन नायकलनाय बरक बुबाग्रान न बयत चावि मार तंनाय ओ कगनो जतन हामबाय खुलुमबाय।